खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0नि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबावबाय। लोगोफोर जोंनि धोरोम शास्त्र बिजाबाव गोबां खायसे नियम खान्थिफोरखौ फोरमायथिलांनाय दं जायखौ जों मोनस्लाबनाय जाया। बेखायनो नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअखौ लाबोनाय जादों। बे भिडिअआ बिस्थिबार बारायनि खायसे जों मोनस्लाबै नियम खान्थिफोरनि सोमोन्दै जागोन जायखौ जों बयबो मोनथिना लानाया मोजां। जेब्ला जों बृहस्पतिबार खालि खायसे इच्छा एबा बायदिसिना ग्रहसाफोरखौ खारस्रांनायनि थाखाय व्रत लाखियो अब्ला माबायदि नियम खालामनांगौ, माबायदि फुजा होनांगौ बेखौ सावरायगोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनगोन अब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। लोगोसेनो कमेन्ट बक्सआव जै बिमा लक्ष्मी लिरनो दाबाव। आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो गासै लोगोफोरनोबो शेयार खालामलायबानो जाबाय। लोगोफोर दिनैनि थांलाय फैलाय जिउ दावहायाव जोंनि थाखाय समा जोबोर खम। गोबाव सम फुजा पाठजों नांथाबनानै थाबाय थानो हाया। बेखायनो आं नोंथांमोननो फोरमायगोन बृहस्पतिबार बारायनि व्रतखौ जोबोर खम समावनो बोरै फुजा होना इसोरखौ गोजोन होनो हागोन बेनि सोमोन्दै। जेब्ला जों बिस्थिबार बारायखौ लगन थाना फुजा होगोन अब्ला मा खालामनांगौ आरो मा मुवा बेसादखौ बावनो नांगौ बेफोरनि सोमोन्दै सावरायगोन। बयनिख्रुइ सिगाङाव नोंथांमोना मोनथिना लाग्रोनाया मोजां जे बिस्थिबार बारायाव सोर इसोरनि मुङै फुजा होनाय जायो। बे फुजानि गुबै थांखिया मा? बिस्थिबार बारायाव गुरु बृहस्पति आरो इसोर विष्णु सानैनिबो मुङाव फुजा होनाय जायो। बेजों लोगोसे जेब्ला थालिर बिफांखौ गायना फुजा होयो अब्ला बेखौ जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। लोगोफोर जेब्ला जों बृहस्पति बारायाव लगन लाखियो अब्ला जोंनि नखराव सुख सान्थिया फैनाय जायोनो। आरो जाय हाबा जायै आइजोफोरा बे व्रतखौ लाखियो अब्ला बिथांमोननि हाबानि समस्याया थामहिनबा गोबाव समनिफ्रायनो जुलिनि मुङाव रादाय फेलें जाबाय दंब्ला बेबो थिग जाना फैयो होनना मोनथि मोननाय जायो। बुंनाय जायोदि जेब्ला जों बे बिस्थिबार बारायनि व्रतखौ फुरा बिथि बिधानजों 1 बोसोर खालामगोन अब्ला जोंनि नखराव माब्लाबाबो फैसा थाखानि जेंनाया फैनाय जायानो। लोगोफोर बृहस्पति गुरुआ जोंनि नखर संसाराव सानख'हायै बिहोमा होनाय जायोनो। सुख सान्ति, नखर संसार, गोजोन संसार, जुलिनि जेंना जेंसि बैफोर गासै दाताफोरा इसोर बृहस्पति देबनि आखायाव थानाय जायोनो। बेखायनो जेब्ला जों बृहस्पतिबार बारायाव व्रत लाखिना फुजा बावो अब्ला जोंनि जिउआ खुसिजों बुंफबनाय जायोनो। लोगोफोर बृहस्पति गुरुखौ इसोर विष्णुनि अंश होननानै बुंनाय जायो। बुंनाय जायोदि इसोर विष्णुआ थालिरनि बिफां सिङाव जिरायना थायो होनना। बेनि गेजेराव सोंथिया बेसोदि जों गुरुबारनि व्रत एबा नियम नितिखौ माब्लानिफ्राय खालामनांगौ होनब्ला बेयाव जों गुरु बिस्थिबार आरो इसोर विष्णुनिफ्राय बोर मोननो थाखाय 16था बिस्थिबारखौ फालिनो नांगौ। जेब्ला 16था बिस्थिबारखौ फालियो अब्ला साननाय हनायफ्रा फुरा जाफुंनाय जायोनो। बै 16था बिस्थिबारखौ फालिखांनायनि उनाव 17था बिस्थिबार खालि जोबनायनि फुजा होस्रांनानै फुजाखौ फुरा खालामनो हायो। जेब्ला बिस्थिबार बारायखौ व्रत लाखिगोन अब्ला डिसेम्बर आरो जानुवारि बेयाव सप्तानि अखाफोर गोरलैनिफ्राय लाखिनांगौनो। दानिया जों मोनथिना लागोन फुजानि बिथिखौ। बिस्थिबार बारायनि फुजायाव बांद्राय मुवा बेसादबो नांनाय जायानो, जोबोर खम बिबांनि मुवायावनो जायोनो जायखौ जों इजियै मोननो हानाय जायो। बेफोर मुवाफोरा जादों बुट दालि एबा बुट, गुरु मिथाइ, हालदि, थालिर आरो इसोर विष्णुनि सावगारि आरो बृहस्पति देबनि सावगारि। जेब्ला न'आव थालिर बिफाङा दंखायो अब्ला जोबोर मोजां जायो। अब्लाथाय सावगारि गैलियाबाबो जागोन। जेब्ला न'आव थालिर बिफाङा दंखायो अब्ला जोबोर मोजां जायो। व्रत खालामनाय दिनखालि फुङावनो सिखारना दुगैस्रांना गोथार सि गाननानै फुजानि जायगाखौ लिरस्रांना नोंथाङा बेयाव थालिर बिफां गायनो गोसोब्ला बे थालिरनि गुदियाव फट'खौ होनानै फुजाखौ खालामनो हायो। फुजा खालामनाय समाव आखायाव माइरं आरो गोमो बिबारखौ लानानै 16था बिस्थिबारनि व्रतनि सोमोन्दै रायसंना लाबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथाङा नोंथांनि साननाय हनायफोरखौबो बुंफोरना लाबानो जाबाय। माबादि बुंफोरनाय होनब्ला नोंथाङा जुदि मायबा मोनसे गोसोनि हास्थायनायखौ फुरा खालामनो थाखाय बे व्रतखौ खालामदों अब्ला बेखौ बुंना लाबानो जाबाय।
आरो फुजानि मुङै बावनाय थिनायफोरखौ निमाहा बिना लानो हायो जाहाथे भुल जादोंब्लाबो बेखौ इसोरा खेमा होनाय जायो। विष्णु भगबाननि सावगारिखौ गोमो फिसा सिनि सायाव दोनबानो जाबाय आरो फट'नि सिगाङाव माइरं आरो गोमो बिबारखौ होनो दाबाव। जुदि इसोर विष्णुनि सावगारि गैया अब्ला थालिर बिफांनि गुदियावबो फुजाखौ खालामजायो आरो बेफोर सुबिदा गैयाब्ला न'नि इसोरनि थानावबो खालामजायो। बेनिफ्राय दै गोथारनि लथायाव हालदै होनो दाबाव। बुट एबा गुर मेथाइ थालिर बैफोरबायदि फुजानि मुङाव मा माखौ लाबोनाय जादों बेखौ फुजा स्थानाव बावजोबबानो जाबाय। बेजों लोगोसे हालदै आरो चन्दननि फोथा खालामनानै थालिर बिफां बा इसोरनि सावगारियाव फुनना होबानो जाबाय। बेनि सिगां नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय आलारि बाथिखौ घिजोंसो सावनांगौनो। गासै फुजानि मुवा बेसाद। बिस्थिबार ब्रत फुजानि गासै मुवा बेसादखौ होनोब्ला नोंथांमोननि मिथिनाय बायदियै खनसेबाव फोरमायथिबावनाय जायोदि गिबियाव भगबान विष्णुनि सावगारि बा बृहस्पति देवनि सावगारि, नैथियाव इसोरनि सावगारिनि सिङाव बनो थाखाय गोमो सि, थामथियाव गोमो बिबार, ब्रैथियाव एसे माइरं आरो हालदैखौ लगायनाय, बाथियाव इसोरखौ फोथा होनो थाखाय हालदै बा चन्दनजों बानायनाय फोथा, दथियाव बुट एबा बुटनि दालि आरो गुरु मेथाइ, स्निथियाव फुजानि थाखाय थालिर, दाइनथियाव दै गोथार, गुथियाव थुलुंसि बिलाइ। बेखौ इसोर विष्णुआ जोबोर मोजां मोननाय जायोनो। फुजा स्थानाव बैफोर मुवाखौ जयै बावना फुजा खालामना बृहस्पति देवनि मन्त्र महरै उं ब्रिं बृहस्पतिये नमः बेखौ खेबबा बुंबानो जाबाय। इसोर विष्णुनि मुङै ओम नमो नारायणाय, ओम नमो भगवते वासुदेवाय बै मन्त्रखौ 5 खेबहाय बुंब्लानो जाबाय। लोगोफोर, जों माब्लाबा गोबां सिन्ता भाबनाजों नारसिनजानाय जायो जायखौ जों बावगारनो सानब्लाबो बावगारनो हाया। बैफोरबायदि बिथिङाव बा मायबा मोनसे सिमां मिजिंखौ फुरा खालामनो थाखाय बृहस्पति ब्रतखौ 14था पालन खालामोब्ला गोजौआव बुंबोनाय बेसादजों खालामनो हायो। बृहस्पति ब्रतखौ 14था पालन खालामोब्ला गोजौआव बुंबोनाय मुवा बेसादजों खालामनो हायो। लोगोफोर, नोंथांमोना जानो हागौ दिनैनि भिडिअजों एसेब्लाबो गियान सोलोंनो हाबाय। बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ गोसो गोरबोजों जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।